দল সিনিয়র মান্দাই গুরুমনি স্টেডিয়ামে ভারতীয় জনতা পার্টি ত্রিপুরা মথা এবং IPFTनि সরকার শাখা खामानियाब्ला जों थांनाय लोकसभा 2024 लोकसभायाव जोंनि आगिर एक्स चिफ मिनिस्टार प्लास राज्य सभानि सदस्य गरम गोनां बिप्लब कुमार देब जिनो जों BJP IPFT त्रिपुरा मथा हिउज भोट बाय अर्थात गोबां भोट बाय रेकर्ड भोट बाय जों भारतीय जनता पार्टी जों MP खरसा श्री नरेंद्र मोदीनो जों पदवा कायसा रखा तांगै गांके जों साइमानो और उन्नयन खाइना गांके जोंनि डाबल इंजिन सरकार और जोंनि MP खरं निजे दुइटा पूर्व और पश्चिम आसामनि जे MP दङ जों दिल्लीयाव मारा होनाय गां अबन बागै और विशेष खालाय जोंनि मान्दाय 62टा बुथ जों प्रत्येकटा बुथ जोंनि BJP त्रिपुरा मथा IPFT प्रत्येकटा बुथ जों लिड और हिउज परिमाण जों जोंनि BJP नि जे कैंडिडेट जोंनि बिप्लब देबजिनो जों भोट रखा अबन बागै जों भारतीय जनता पार्टीनि पक्ष থেকে এবং 11 मान्दाय मण्डलनि पक्ष থেকে जों मान्दायनि प्रत्येकटा बरक जोंनि जनसाधारण जोंनि जनजाति प्रत्येकटा भोटारनो जों हामबाय मायाफोरो अब न थानसानि मारि अमारि आगामनि ताइब खुंना नांनाय दा फाइनाय कय मास परे बिसिनाय आरो जों थानसा खायै हमतिखेनो नायथेथ खायै BJP त्रिपुरा मथा এবং IPFTनि सरकारनि बिसिंथै जों संगठन और प्रत्येकटा ग्रामाव उन्नयन खायनाय तामोन बागै आं खबरनो मुसुङो दिनै सारा त्रिपुरा राज्योआव हमतिखेनोङै दङ जोंनि मान्दाय मण्डलाव जोंनि बिप्लब देबजिनो हामबाय मारो और जों बनो पदबार जोंनि नरेंद्र मोदीनो जों रोखा जोंनि MP हिसाबै जोंनि बिप्लब देबजि दिल्लीयाव थाङै सारा त्रिपुरा राज्योनि विशेष खालाय पश्चिम जे लोकसभानि आसन आजागोन बागै बसाम थांनाय सुदाबैया सारा त्रिपुरा राज्योनि बागै और विशेष खालाय जों नरनि मेडियान बिसिति कबंनाय जे जोंनि जनजातिनि बागै ताइबो काम खायनांथों फाइनाय बिसि इलेक्शनाव का बबहाय मा दं इलेक्शन और मुखना जों लोकसभा इलेक्शनाव जोंनि मथा जेटा जोंनि एलायन्स पार्टी IPFT जोंनि एलायन्स पार्टी जों जतन जोंनि नरेंद्र मोदीजिनि और अमित शाह जिनि नेतृत्व JP नड्डा जिनि नेतृत्व और मथानि चेयरमैन जोंनि बुवाग्रा प्रद्युत किशोरनि नेतृत्व जों नायथेथ खायै सारा त्रिपुरा राज्योनि त्रिपुरा सरक थानसाङै जों भोट रखा अब प्रमाण जे जों त्रिपुरा सरक नरेंद्र मोदीनि लगे दङ और बिसि इलेक्शनावबो जों हमतिखेनो नायथेथ खायनाय जोंनि बुवाग्रा और जोंनि चिफ मिनिस्टार प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा और बर्तमान जोंनि राज्य सभापति गरम गोनां राजीव भट्टाचार्य जोंनि बंनि नेतृत्व बुवाग्रा नेतृत्व जों मान्दायावबो जोंनि MLA दङ मथानि बबाय आखुबाय जों पक्ष सालायै नायथेथखौ जोंनि बिसिबो जों नाय अबश्य एलाकानि प्रत्येकटा बरंनो जों अबन हामबाय।